जाखो जानानै लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलाय। हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। नोंथाङा मिथिखादों जों दा बहा थांनो नागिरदों। एबसु अफिसाव जोंहा दिनै बैसागुनि प्रग्राम दं आरोना, जों दायो बावनो थांनो ओंखारदों लोगोफोर। देलायखां माहां ओंखारनानैसो भिडिअ लाबाय आरोना लोगोफोर। नै दायो खाथिखा नालाय जोङो दायो थाबायबाय ससेल'खा आरोना। नै दायो जोङो थांगासिनो। आब' थांगोन, आं थांगोन, आइ थांगोन आरोना, ओमफ्राय राजाबो थांगोन, ओमफ्राय मामिया मोसागोन नालाय मामिया दंहैखायो आरोना जोंहा। ओमफ्राय जोङो दायो थाबायलांसै आरोना, खाथिखा आरोना। स' दायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। हाबनोसै जोंहा सिङाव साफा बानायथारदों। खबाया मोजां नुथारदों नै। जोंहा एक्ट्रिसा थाबायगासिनो। जों दायो मोनफैबाय लोगोफोर। नै बाबायाबो फुङावनो दंफैखायोमोन। ओमफ्राय जोङो दायो थांसै लोगोफोर। नै ओमफ्राय गथ'फोरखौ जा समायना समायना नुदों आरोना। दख'ना गानबाथाय माथो होनबावो आरोना, बिराद समायना नुखायो आरोना जोंनि गथ' फिसाफोरखौबो। नै दख'ना गानबाथाय बेरफबजोबखायो आरोना, दख'ना बिदनाव आरो साद्रि गोजा लाबाव बुंनांला आरोना लोगोफोर। बिराद किउट किउट नुखादों आरोना। भिडिअआ एसे गोलाव जागोन आरोना लोगोफोर। नै दायो खुलुमलायनो थाखाय रेडि जाबाय दायो लोगोफोर। नै उन्दैया गेदेरखौ खुलुमगोन, गेदेरा उन्दैफोरनो बोर होलायगोन आरोना। दायो स' नायलांबाय थादोलाय। बे समाव बे समाव मोसानो दा मोसागोन र'। नों मोसागोन? दख'ना गाननांगौमोन ना होमबा? हेलौ हेलौ हेलौ। दख'ना गानाखैनो। आफादगिरि मुस्रि रुपनाथ रामसियारि सार बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। लोगोसे गाखोजोबगोन, बाबामोना मोजां उथिजोबगोन। थां बर' बिमा गौथुमनि गाहाय लिरथुमगिरि मुस्रिमा लीला बसुमतारी मेडाम बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय। बे समाव सिनायथिनो सिगांदों जोंनि हांख्रायनाय बायदियै। बे समाव बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय। बे समाव सिनायथिनो सिगांदों दिनैनि हाबाफारिनिनो थुंगा 15थि रंजालि फोरबो फालिथाय आफादनिनो आफादगिरि मुस्रि सुबेनजित रामसियारि सार बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय सार बिथांनिसिम साबायखर बावबाय। बे समाव सिनायथिनो सिगांदों जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि मुस्रि मwnjayw बर'नो लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय। बे समाव सिनायथिनो सिगांदों मुंख्लंफोरनि बिबार बावजेनगिरि आलासि मुस्रि जगेन रामसियारि रेडिअ महरगिरि सार बिथां गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो दिनैनि हाबाफारिनिनो गोथैसि बावनाय हाबाफारि लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायबाय। बे समाव सिनायथिनो सिगांदों आगुनि बाक्सानि डिआइ सार बोथोर ब्रह्म सार बिथांखौबो गावनि गोथार। बे समाव सिनायथिनो सिगांदों बरबरि नेहरू हायार सेकेन्डारि स्कुलनि आगुनि प्रिन्सिपाल सार बोथोराम बर' सार बिथांखौबो गावनि गोथार खावलायबाय। बे समाव सिनायथिनो सिगांदों
आथिखालाव वानि गोरायुं सार गदाधर बर' मान बिथां सारखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय बे समाव सिनायथिनो सिगांदों आगुनि कलागुरु बिष्णुराव हायार सेकेन्डारि स्कुलनि आङो गुरै खावलायनाय जाबाय बे समाव आङो बरना लानो सानदों बे समाव आङो सिनायथि लादों बेन चन्द्र बर' हारुवा बिथांखौबो सिनायथि थाखाय खावलायबाय आरो बिथांखौबो रंजालि बैसागु खन्थाइ आफादनिफ्राय बरना लानो थाखाय खावलायनाय जाबाय बे समाव आङो सिनायथि लादों बाथाबारि गामि जौगा आफादनि खावलायनाय जाबाय बे समाव आं सिनायथि लादों सहिदलाल नार्जारि सार मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगोनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरना लानो थाखाय गोथार सिनायथिखौ लानो थाखाय सार फैबाय सार थैबायसो बे समाव सिनायथि थाखाय आवगायदों जोंनि गेजेराव फैनो हादों मानगोनां फोरोंगिरि रमेश बर' सार बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय बे समाव सिनायथि थाखाय आवगायदों बाथाबारि गामिनि समाज सिबियारि बगा बर' बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायदों बोरमागुरि बाथौ गौथुमनि मानगोनां केलेन बर' बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय दा आङो बे समाव सिनायथिनि थाखाय आवगायदों जोंनि गेजेराव फैनो हादों जोंनि फुंखिलि फिसाजोखौ भिडिअ खालामनायाव खुलुमनायखौ आं माखो लारि लारि जि मोजां ना खनसेनो खुलुमगोन इयुन खनसेनो खुलुमखागोन खुलुमनाया खुलुमदोंमोन भिडिअ लानो मोनासै ओंखायनो बे हाबाफारिखौ माब्लाबा मावफ्लांनाय गेदेरफोरनि सिगाङाव गाज्रि गोरोन्थि आखल आखु दिन्थिफ्लांनाय मा मोनजादों मा फुंखा ना मा मिन्थिलालै थास' दिंखिया नाफाम जागोन जानोसै आरो दिनै जाखो बेयो ओंखाम जानोसै साम' एबार ना साम'जों सबायजों नामाथाय नाफाम एम्फौ थुखा अमा बेदर दिंखिया थास' ओमफ्रायो साम' दे खैजोमानो एबारना नै खोजोमा मोनजाखो जोंहा नै जिरायनानै नायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय अननानै बयबो जनानै नायो
मोनसेल' नामा गाना नै सारा ini सारा थां ini गारालाय थाङानो halo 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 ओमफ्राय जोङो दायो थांफिननो ओंखारबाय आरोना लोगोफोर मामिया दहाय 12थासोआवनो न'आव लिंबोनानै उन्दुबाय ओमफ्राय आंबो ओंखाम जाखांबाय मायाबो जाखांबाय ओमफ्राय आंबो उन्दुखांबाय फिसाजोबो उन्दुखांबाय आरोना ओमफ्राय दायो थांफिननो लिंबाय आरोना नै लोगोफोर नै ओमफ्राय गय फाथै लाबाय जोङो इनि प्लास्टिकआव नै नाहरलाय नै उन्दुखांबाय ओंखाम जाखांबाय दायो थांफिनसै आरोना जों आइमोना दाबो दङ ओमफ्राय जों थांबावसै आरोना थांग्रोनोसै लोगोफोर बिमा फिसा थाबायलांसै मोजां गोलैगोन नै साना हाबाया जाथारसै
나가.
Napti para first, Pasim Khara second, Thirda Jaka Khona. Boleh.